Hello guys, welcome back to my YouTube channel. जोंहा दिनै बैसागुनि बेरायनो नागिरदों गामियाव। गोदान बोसोर बैसागुनि बयनिसिमबो हामलायथि बावहरनाय थाबाय। जोंहाबो नै मामिजों आंजों ओंखारबाय। नै बिमायाबो। जोंहा थांनोसै ज'नो गामिनि ज'यै ओंखारनो नागिरदों। Hello, logoper. Hello, logoper. Hi. Hi. Ni थांसै जाबो ना मामि? Ni थांसै. बैसागु थांसै जाबो. सान्दुङा नोगोर गोसा जाबाय. जोंनि गामिनि हौवाफ्रा ओंखारजोब्बाय गामसा गानलायलायनानै नालाय ओमफ्राय दा आर'नाइखौ लायाखै गैया आइयै आंना बिबारासो गलायलांबाय नै खर' थेबनायानो आइथिं आंखौ साइज नुदों नुवाखै साइज नुदोंब्रा साइज नुदों फट'खौ नांबाय नो र' बैसिनाव आइमोननाव नै आं लोगोफोरखौ लोगो मोनफैजोब्बाय जोंनि गामिनि गासिबो नै जोंना बेवाइया नाय होनबा दासो लोगो मोनफैजोबदों नै जोङो दिब्रा ओरै हेलौ होनलायदो बैसागु आं होनाहाय सेन्देल गानाखै ओमफ्राय सेन्देल गानलायनांगौ नामाब्रा ओइ गामसै जोंहा ओंखारबाय नै मामिजों जों बैसागु जानानै थांगासिनो नै बैसिम न'आव हाबबावसै बेलाय गोलोमफ्रुजोब्बाय जोंहा मामिजों आंजों नै नोंबो गोलोमफ्रुजोबथारबायना आइयै बिब'खौ नुहुरना मिनिलायथारदों बेलाय आब'आ बेलाय हेलौ होनदो हेलौ होनो बिसिम थांसैब्रा मोसाहैसै एबा जोंहा हायथा मामिया गियो जोंना बांद्राय दामनायनि खाथियाव थायोबा बिखाया गुलु गुलु मोनो खोमा ओंखायनो जा गियो गाबो खाथियाव थांजाया दामनाया बेयाव दं नै Hogarbay
Ngay chừng nào ba chị anh em cũng cứ lung phăng đừng nữa. Befer boşur götürni. Ye bunu mu? Nggak. बेबो थांबाय थांदेरलायबाय नालाय बोसोर गोदाननि जेबो नङा बेफोर बिराद मोजांसो खाफाला आंनि खाफाल एकदम होमबा मोजां मोसायो जोंना जुच्चा मोजां मोनखादों आङो बे उन्दैया एसे बिफाजों थायोबा मोजां मोनसिनगौमोन आरो नोगोर मोजां मोनखादों आं माने आंनि बिहामजो गोजा जों बैसागु आंनि बिनानाव होमबाबो जोङो ज' ज' मोसायो जोंना बोसोरै बिदिनोखा एखमबा ओमफ्राय बिदि बेना खालि फिसा हिनजावनिल' गाहाम मोनाखै नालाय हनै नांबावगौबा नांनो अरिजिनेल बियो ने हास' गथेथा खौबो बिबार होनबालाय माथोबाव खौबो बिबारफ्रा मेनानो जोंना बाजैनाव अरिजिनेल खौबो बिबारखौनो होनसै नै बिबारखौ आं खालमासि मेरला फाननो मोनसिगोन नांगौबा लांफा कन्टेक्ट खालामनो लांफैनो हागोन खुंग्रिङाव जया बिमा होसोमथारबाय नै खौबो अरिजिनेला बेखौसो होनो नै होबाय आंनाव नोंसोर दुब्लिखौसो बायनानै होजोबो लबारनिखौसो गासिबो राबारनिखौ बाहायजोबो मोजांथ' गबाय नङाबा दुरुं फिसा फिसा खानानै खा नै जोंना पार्टिया बेयाव थांलायबाय नै मामि Hi mommy, hello. Được. Mà nó lục khiêu nó là cái sự. Điên ra. Bờ.